थायोबा सामफ्रामबो न'खौ साफा खालामबाय थायो आङो बे हाद्रिफ्रालाय बबेनिफ्राय फैबाय थायो माबा साफा खालामलाबाय थारसां टाइमानो हास्लाबथारला हनै दाबो सिखारा बिसोरबो फुजा होनांगौ होननानै मैया हरावनो बुंखाबाय आङो थाब सिखार फुङाव होननानै दाबो सिखारमाराखै आयु माबायदि मानसि थायो बिसोरो आंहा हास्लाबथारा हनै हारसिङै माखौ मावजेननो माखौ मावनो माखौ थानोसो जाबायलांबाय आंहा टाइमाबा खयथा जाखोथाय खामानिफ्रानो जोबनो थांथारा माथो फुजानि हनै फिथाइ सामथाइफोरखौबो हानो मानो थाबखौनो सिखारा बिसोरो आयु माबायदि इसिबां उन्दुयोथाय र' फुजा हैथारसै आङो बिसोरखौ ओइ बाबु आयु दाबो सिखारा 8टा जालायलायबाय माला आंहा खामानिया हास्लाबबावनांगौ जाखो ओइ बाबु सिखार फिथाइ सामथाइ नारेंखलफोरखौ सोर हानांगौ जाखो माबा सिखार हनै आंहा हास्लाबनो नांला बेफोरखौ एसे मावफैयाबालाय मानोथो नोंसोरलाय सिखार माबा सिखार दानो टाइम जाबायबो आरो सिखारनायनि खयथा जाखो नंदों नोङो हा खयथा जाखो नंदों आं नोंसोरखौ मैया हरावनो बुंखादों माथो थाब सिखार फुङावनो सिखार होननानै फिथाइ सामथाइ हानांगौ मानांगौ आंहा हास्लाबा होननानै बुंखादोंमोन आङो मामबार सिखार मामबार दुगैस्रां लोबस्रां मामबार फिथाइफोरा नारेंखलफोरा हानो फै आंहा हास्लाबथारा ओरैनो मन्दिर साफा खालामनांगौ मा साफा खालामनांगौ आं हास्लाबो होमबा हा न'खरनि फुजाखौ न'खरनि मानसिया सहाय खालामाबा सोर खालामगोन मामबार सिखारनानै फै ओमफ्राय थिख्लियालाय बेखौबा फोजायो आरो आंखौल' फोजायो खालि आंखौल' बाराद्राय उन्दुनाय नुखायो नोङो थांगोर आं थांगासिनो दङ आरो थाब सिखारना फैखा आरो बे हिन्जावाबा सिखारना सिखारा बेखौबो मोनगोनसो दानो सिखारसैलां दानो आरो सिखाराबा दानो दांजाहैबावलायगोन सिखारनानै माबा दुगैनानै एसे हाफा लाहैफानोसै आङो मा दङथाय नैबे बिथुनि जिउआ सिमाङानो जेब्लाबो फैमाल जाबाय थायो सिमां मोजां नुनायावसो फुजा फैबाय थाफैलायबाय सामफ्रामबो बिदिनो दिनै भगबानाव मोजाङै बोर बिनानै लाखानोसै आङो जाहाथे उन्दुबाय थानाया बेफोरबायदि रावबो दा फुजा फैथों होननानै बाथारदोंमोन आङो आब'नि मोदोमनाया जि गोथावखा जि मोजां मोदोमखायो जानोसो लुबैलायो आं मालाबा मोदोमनायखौनो अयथासार गोथाव मोदोमखायो आथिंफोरखौबो मोजाङै फुनांगौहाय जि मैला हाबनानै थासै आरो आसुगुर खनानो सिङाव आंसो माबि आंहा दुगैनांसिगौ माबा ओंखार इस फैथारलायबाय मालाय दुगैनायाव दिस्टार्बनो दासो जाखासिगोन आंना दसे नेथ'बानो जाबाय थाब होनदों जल्दि 1 मिनिटाव ओंखारनांगौ इस्बा आं दासो हाबनाय मानसिया 1 मिनिटाव ओंखारनो हायो आरो आं जेबो मिन्थिया बेखौ मथ'थे थाब ओंखारनांगौ नोङो खुम्बुखर बायदि महाराजा बायदि दासो सिखारनानै बावहाय डिस्टार्ब खालामफैलायबाय बियो सोला जासिगोनहाय दानो हनै सैमा बांद्राया होगदावबाय थाबावलायगोन आ गया मैं हूं डॉन अंदर आ गया खिनि ओंखारनायाव थाब ओंखारा माबो ओंखारा खियासो गलांलाबायनोसैमोन आङो मालाबा खिनानै दुगैनानै थांसै आङो बोरो फैजोब्बायना गासिबो फैद' दुगैहांजोब्बायबा 8टा जानोसै हनै औ आइ आं देलायहांबाय आंना जाबाय सासेयालाय बहा दङ र' आं लिंहैनायै लिंनानै माबा थाब लाबो बे फुजा होग्रायाव फुजानि टाइमा नोंसोरखौ नेबाय थागोन नामा माबा जल्दि लिंनानै लाबो आदा मा जाखो लिंहरबायमोन नोंखौ थाबनो फैनो थिनदों नङाब्ला आइया लावथि जानानै फैनोसैनो थ'ग्रो आं दासो नै गस्ला गानखांदों थाब फैनो थिनदों नोंखौ टाइमा हास्लाबलानो थ'ग्रो थांगासिनो दं आङो जाबायलै फुरला फुरलि नेसिग्रा मानसिफ्रावलाय फेरे लाबलि मोनसे फुनबानो जायो आइ आदाखौ लिंबोबाय आङो फैगासिनो होनना बुंदों आरो नोमफायाबो लिंहैदो थां होमबा गासिबो रेडि जाखाजोबखाबाय माला सफैथाय बिसोरो थारैनो नोंथांमोनहाबो मिथिखायो जानांगौ दिनै बाबा गणेशनि फुजा आरो दिनैनि दिना बहुद शुभ दिन आरो आं सानो नोंथांमोनहाबो बे फुजाखौ मोजाङैनो मोजां होलांगोन होनना आरो आंबो दिनैहाय आंनि न'खरनि फिसा आरो आंनि फिसाय बिसोरखौ लानानै आं दिनै नैबे फुजाखौ मोजाङै होलांगोन होननानै आसा खालामो आरो नोंथांमोनहाबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोनखौबो आं आसा खालामो दि दिनैनि दिनखौ नोंथांमोनहा न'खर फेमिलिखौ ज' लाफानानै बे फुजाखौ मोजाङै मोजां गाजा गोमजाङै होलाङो आइ लिंबोजोब्बाय आं गासिखौबो दे फैदो होनबालाय नैबाव जिरायफैदो नोंहा दासो फैनो रोंबाय दहायनो लिंहरबाय थाबाय आङो एसे खामानिफोरा आंहा धुमधाम जाथारदो बायदिसिना खामानि दंथारो मावनांगौ दांनांगौ होननानै दहायनो लिंहरबाय थाबाय आङो दासो सफैबाय आरो नोंबो माबालै बिमा अफिसनि एसे खामानि दंमोन बेखौ नै माबा इमेलाव हरनांगौ होननायखाय बेखौनो माबार खालामनानै थाब हरबाय आङो माथो जाखो दाबोथ' सम दङ ना दे जाबाय दे जिरायदो बेवहाय न'नि खामानिफोरखौथ' जेबो मिन्थिया अफिसनियासो आंबो जाहैबाय आरो ना सासेखौबो दहाय फुङावनो जाहैदोंमोन आं नारेंखल थालिरखौ माबा माबि हानांगौ होननानै गैया बेबो दाबो सफैया महाराजाफ्रा बिसोरखौ आथिं खुरनानै लिंहैबाय थानांगौ दे दिनैनि दिनाव बारा रागा जों नङा बिमा एसे सान्थि मथन थानांगौनो सान्थिखौथ' थानो सानोहाय आङो नाथाय नोंसिनि थाखायनो रागा जोंनांगौ जानानै फैयो आङो दे जाबाय दे मामि नोंनि खाथियाव जिरायनोसै आं दे बयबो आखाइ खबजोबदो ओमफ्राय मोजाङै गावबा गावनि बोरफोरखौ आफा बाफा गणेशनाव बिनानै लाजोबदो
ओमफ्राय बेयावहाय बिबार दङ बिबारफोरखौबो एसे सारदो लादु दङ लादुखौबो होदो ओमफ्राय मा होयो फिथाइ सामथाइ दङ बिबार बायदिसिनाफोरखौ एसे बावहरजोबदो ओमफ्राय फैसा खुस्रिया होदो आइ लादुखौ जों मोनजाया होमबा फुजा होनाय टाइमाव बेफोरबायदि खोथा दा बुंखानाङो दे बयबो आखाइ खबजोबदो दे दानिया गावबागावनि बोरफोरखौ बिना लालायदो बयबो हे आफा सोर आंखौ सिख्ला मोजां लोगो मोनथों आरो आङो नों बायदिनो लादु मोनजाबाय थाथो आराम जिराय मोनजाबाय थाथो आरो जेबो खामानि दा मावनांथो आरो उन्दुबाय थानायाव रावबो दाबो जाफैथों आंखौ आरो मोजां सिमां नुबाय थाथो आरो गोसोथोनायफोरखौ थाब सौग्राव होदो बेनो आंनि दिनैनि नोंनाव आरज गाबनाय आफा इसोर हे आफा इसोर आंखौ लेखा गोरों खालामहर आंखौ खैफोद आफोदनिफ्राय बासायहर आंखौ जेबो जाहोनो नाङा आंखौ नाहरबाय था आफा इसोर नोंसोरनि अननायावसो जोंबो दङ बेनिखायनो आं नोंनाव दिनै आरज गाबो आफा इसोर जोंखौ आरो जोंनि नखर फेमिलिखौ आरो आंखौ रावखौबो जेबो खैफोदाव दा खोख्लैथो बेनो दिनैनि आंनि आरजआ हे इसोर जोंनि नखरनि खैफोद आफोद आरो नखराव सुख शान्तिनि थाखाय आरो खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय आं दिनै नोंनाव आखाइ खबजोबनानै आरज गाबो आफा इसोर जोंनि नखरखौ जेब्लाबो सुखआव लाबो जाहाथे आंनि फिसा फिसौ आरो आंनि बिसिया रावबो जेबो गाज्रि खैफोदाव दा गोग्लैथों आरो आंनि सानै फिसाखौ मोजाङै गिदिर गोलाव खालामनानै बिसोरखौ आङो मोजां लामायाव दिन्थिलांनो हायो आरो आंनि खामानिफोरावबो जेबो जाहाथे हेंथा हेंथि जेबो सोमजिया बिनिखायनो आं दिनै नोंनाव आखाइ खबजोबनानै बेखौनो आरज गाबो जाहाथे जोंनि नखर संसाराव जेबो बेले बेजे दाफैथों जाजोब्बायना बयहाबो औ आइ जाजोब्बाय दे दानिया जोब्बायानो फुजाया आफा इसोरखौबो खेमसे खुलुमस्रांहरदो ओमफ्राय बिमा बिफाखौ खुलुमनानै थांदो नोंसोरो जागोन आयै गणपति बाप्पा मौर्या मंगलमूर्ति मौर्या आयै खुलुमखांबाय दानिया बिफाखौबो खुलुमदो ओमफ्राय बिमाखौबो खुलुमदो बे फिसा जै जाथों जेब्लाबो खैफोद आफोदनिफ्राय बारग'थो मोजां साख्रि मोननानै मोजां नखर सालायलांनो हाथों जेब्लाबो नोंनि सायाव सुथुरफोरा नोजोर जानांथों जै जाथों फिसा जै जाथों दे आयै नोंखौबो दे आफा जिउ गोलाव जाथों मोजाङै मोजां थानानै लेखा फरा मोजाङै फरायलांनानै गिदिर गोलाव मानसि जानानै गामिनि नाम लाखिनो हायो जाहाथे नोंखौ बयबो अनो बयबो सिनायो दुनियायाव नोंखौ जाहाथे बयबो सिनायजोबो आङो बेखौनो लुगैयो सासे बिमा जानानै आं नोंखौ बोर होयो फिसा लेखा फरायनानै मोजाङै गिदिर गोलाव जानानै जाहाथे गामिनि सुबुंफोरखौ मोजाङै मोजां नायलांजोबनो हायो दे आइ सना जिउ गोलाव जाथो आरो मोजाङै लेखा फरा फरायनानै मोजाङै गिदिर गोलाव जानानै मोजाङै साख्रि बाख्रि मोनथो खैफोद आफोदनिफ्राय बारग'थो दुखुनिफ्राय जेब्लाबो गोजान जाथो सुखुआ जेब्लाबो नोंनि खाथियाव दङ आइ दे सिखारदो दे आइ जिउ गोलाव जाथो गिदिरफोरनि बोसोनखौ जेब्लाबो मानिना सोलिलां आरो लेखाफोरा मोजाङै फरायनानै गिदिर गोलाव मानसि जानो नाजा साख्रि बाख्रि मोननो नाजा जाहाथे संसाराव गोजोन फैयो दे आइ सिखारदो जाबायना आयै औ जाबाय फिसा दानिया जोबनाया बयबो खनसे जै होदो दे गणपति बाप्पानि जै दे दानिया थां नोंसोरो र' थांनायनि सिगां फंसे खोथा बुंलांलाय मा जाखो जोंनि भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ बुंलांदो मा जोंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांदो होनना जागोन आयै दे नायनि नोंथांमोन जुदि नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होलांदो बाय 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 गुबुन मोनसे भिडिअनि सायाव थुदो जा थांसै